नै लाबोबाय फैसाया 1000ल' दे बेजोंनो खामानि सोलिगोरनांसिगोन खावसे उनाव हरगोन होनना बुंगोरनांगोन र' दाब्लानाव फन हरनां थाब थाब हरदोलै हाथारलालै आं मैया सानसे मोनैयानो ओंखाम ओंख्रिबो खहाबथाराखै आंहा अमायाथ' फिसा जाबायलै 1 2 3 4 5 फैसाखौथ' एबार मोननाया मोनखासिगोन हेलौ दाब्ला फैसाखौ खावसे हरगोरनोसै नों मालखौल' लानानै फैदो आं मिथिला आं नोंसोरखौ रिक्स लानो हाला डाइरेक्ट बसजों रायलायदो है सैमानि फिसा मा बुंनाय जादों बे ए बेथा ए बस फैबाय ए बस फैबाय फैसा हरगोन ओमफ्राय मालाला सिगां बाक्सखौ क्लियार खालामा गय दा नै बस 1000खौ लांग्रोदो बिनि उनाव गासिखौ हरगोन जों आरो जुदि मोनाबा न'आव थांनानैबाबो खानानै हमनानैबाबो लायगोन आं बस फैसाखौ होआ बिसोर बेबायदिनो थगायबाय थायो है दाब्ला मानो होआ जानांगौ होगोन ना दिनै खावसे गाबोन खावसे होगोन ना होगोन बस जोंलाय नोंनि रेगुलार कास्टमारखा ना जोंलाय अफायदि खारदों खारनो मा खालामो नोंसोर जेरावबो आंखौ थगायना नोंसोरखौ सिलपाता बानलु उननाय बायदि उनगोन ना बस उनगोन जोंखौ बिसास खाथिदो बस जों नेक्स्ट टाइमाव गासिबो फैसाखौ हरजोबसै नङाबा खिन्थु आंजों दुश्मन जालाखा गासिबो जाजोबो नोंसोर जागोन बस दे बानायदो जिराय दासो जादों दा दे माबार दे सलाया हरदो सलाया दासो मोनथारसिगोन औलै औ माल लानांसिगोन हा माल हो बोरो माथो मालानो गैया हाब दिनैलाय मालखौलाय अहाय मोनबावनांगौ जाखो हाथारलालां सिगांनि बाखिखौनो होआखै दिनै फेरलेबसेबो मोननाय नङा आसा दा खालामखा गैया आंनाव थाइसेबो फैसाखौनो नागिरबाबो मोनाखै आंनाबो पकेटानो खालिसो थाइसेबो गैया आरो खावनोबो हाला न'आव माबा नङा माबा खालामनानैबाबो मालखौ मोनथारनांगोन दिनै ओइ फाग्लि मालखौ मोनैनि फाग्लि जाखो ना माखो मा हारसिं मिनिबाय थाखो नालेंखरासो रानखो ना थारफोरासो जखो जाखो आंनि मेलेमाव मोनसे मोजां आइडिया फैदों मा आइडिया ओरै फैजोबलाय बा नोंनाव मेलेम दंमारोलै मागना लेखा रोंमारदों आं दाब्लानाव माब्बार फन खालाम र' थाब हरलै सुप काम बेक केसे देरि हेलौ दाब्ला बस बोरो बसनो हर नों खामानि गैया हर थाब हर बसनो बस माल नांगौमोन बस नों बेखौ जेबो सिन्था खालामनो नाङा जोंनाव फैसा दङ सिगाङाव जेसेबां बाखि दं होजोबगोन जों हेलौ बस मालाय एसे बुरजा लानानै फै दा जोंनि आदायाव माला लाबोदो बस दे होमबालाय बस फै जोंहा लोगो ला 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 गचका रिंगचका रिंगचका ला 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 ला
दाबो फैयाब्रा फैगोन ब्रा फैगोन सोबर कापल मिटा होता है हनै फैगौ फैगौ बन्दुफोर नोंसोर रेडि दंखायो दा yes yes नै माला बोरो मद माखासे देखायगोन दङ ब्रा बस बेफोरखौलाय मा सिन्था खालामदों नों मालाल' हरग्रोदो न माला बस बिसिखौ बिसास खाथिया होननानै बुंखादोंमोन ना आइदै गयदे बस मा जाखो बस आइदै बोरो सिमान फिसाफ्रा बोरो कुल बस कुल खुल नङा थाव नङासै मा गल गाला नायबाय थाखो नोंनाव बेबायदि आइडिया अबेनिफ्राय फैया आइडियाखौ मोजां मोनदों मोजां सुनदों नोंनि थाखाय टेबोलाव गोनां दं दा नोंनि गासिबो आइडियानि थाखायनो बुदां गुन्दानि मानसिफ्रा जोंखौ नागिरगासिनो ए दाया आंनिसो जाबाय आरो नोंसोरलाय लायामोन नामा मालखौ नों बेबायदि सिखौ नांखारामोनबा दिनै बेबायदि खैफोदाव गोलैनाय नङामोन जों आंथ' ओंखारनो हाला न'निफ्रायनो बुदां गुन्दानि मानसिफ्रानो नेना थाखायो ए मालखौ आंल' लादोंमोन नामा नोंसोरलाय लायाखै नामा नोंसोरबोथ' जेखिजाया खालामनो हायोमोन ना बै टाइमाव जेरैखिजाया जोंनोलाय मालखौ नांगौमोन आं हयले बुदानि गुन्दाफ्रा आंखौ हमबा आंनि जेबो गोरोन्थि गैया नोंसिनि बुंनायावसो आं खालामदों ए दाना खैफोदाव गोग्लैनायखाय बयबो खारजोबनो नागिरदों ज' लादोंमोन मालखौ जयैनो बासिगोन ना आंबो लानो हाया बे दायखौ आं मिथिला आंहा नोंसोरजों दिनैनिफ्राय जेबो लेना देना गैला आं मिथिला लोंहोनो बुंखानायमोन हरजोबदो नोंनो फैसाया आंबो मिथिला सैमान फिसाफोर दाना खारजोब्बायना नोंसोर जानाय लोंनायावल' थायोना नोंसोर खि जानायफोर साला सैमान फिसाफोर ओइ अनामिका माबार ओंखारो नङाबा नै न'खौ नुरायनोसै आयौ सोर जाखो ए बुरिसो ओंखारबोबावबाय आयौ सोर जाखो बेसोरलाय बेलाय हिनजावना हौवा जाखो खानाय खाथबलायनाय आया बुरिया होलोसै नामा मानसिखौनो नोंसाया बुंना गैया अबाव दंखुमादों माबार बावनोबो गैया बेयावसो दङ माबार ओंखारबो आया मालायनि फिसाखौ मा लायलाबाय नामा सेंग्रा ओंखारबो मेरी बिल्ली मेरी को मियाव मा जादों बेयाव आइदै आइथादा गेन्द्राद्रानो खुमब्रा फिथाइ बायदि सबाय बिमा गोसोम सोम गोनांलाय बेयाव फाग्लि बुरिया दासो बावलासो मानसि नामा इसिनि जालायनाय लागायनो होनो नामा होलै मा नायबाय थाखो न'आव मा जाफैलाबायदों सोर गुन्दाफोर बिसोरलाय बिमा
नोंसानि जासों सोरजों ए बिमा बिराद फिसिनाय बियो जानला मोनला नों जानला मोनला नङा ब्राय अमा बेदर गोदानाय बायदि नोंसा जेनिफ्राय मेरला फैसा मोननांगौ दं जोंहा होनो नामा ब्रा जानला मोनला नङा नों मा जानला मोनला दाबि फैलाबायनाय बेलाय दाबिनालाय माहाजोनफोरनाव दाबि जों गरिब गुन्द्रानावलाय मा मोननांगौ बुरि जोंखौ सिखाव दाखाथि मोनखो ना माखो जों दा बियाखै जों मोननांगौखौसो बिफैदों गयदा गुन्दा आंनि फिसा नोंसिनाव मालाय फैसा मोननांगौ लागोन नामा होनोसैलै बस बेखौ नोंसाजिया जोंनिफ्राय गान्जा बाखि लाङै दाबो फैसाखौनो होआखै जों बेखौसो लांफैदों मा खोनादों आं बेफोरखौ आलां बेफोरखौ मा खोनाखो फैसा माबार हरदो नङाबा नै नोंसिनि न'खौ दानसि दुनसिबाबो फैसाखौ लाना थांगोन जों गरिब गुन्द्रानि मानसि जों दा बहाय मोनना हरनांगौ जाखो दे बिमा फैसाखौ हरनो हायाबा नोंसाजों लाखिसिगोन गखाया र' थाथ' बे थांबाबो लाब गैया लाबो बिमा माबार सोरनि गथ'आ गोरलैयावनो थैखानांगौमोन बियो नै आंनाव फैसा गैया नैबे सना जरासेखौनो लानानै थांदो हट जोंबो मालायाव थानानै दाव दावसि खालामनो गोसो गैया मिथिबाय बेजोंनो जोंहाबो न'खर संसार जानांगौ खोथा दं हगारसै नामा बस हा हगारसै औ थ'दो बस थ'दो नोंनि अननायाव गासिबो जाजोबदों बिमा बे नों बायदि फिसा गैयाबाबो जायो हाबाय मालाया एथ'बां बुंदोंमोन जोंनि फिसाखौ खाथिना मालायनि बुंनायखौ गोसोआवनो खोनाङाखैमोन दिनै बेफोरबायदि दिन नायनांबाय आइ बयनिबो जिउआव खेबसे बारहुंखा फैखायो बे बारहुंखाजों बुखारलांफैयाबालानो सौसिनो हानायानो देरसिन गोहो गावनि साननाय गोसोफोरखौ जों मोजां मोनदोंमोन बेनि इसा गालांबाय बेयावनो संनो हायोमोन गाज्रि लामाजों फिसा जिउआव न'खरनि मानसिनि अनगा रावबो असे जानो हाया बे मुलुगानो सैथोनि जुग गैया दे जेबो नङा आइ दा नों बुजिबायना सिगांनि जाथायफोरखौ बावना नों दा गोदान लामायाव आगान सुरदो फैदो थांसै